नोंथांमोननिसिम आरो गांनैसो लाइजाम नोंथांमोननिसिम बे गांनै लाइजामनि गेजेरजों नोंथांमोननो आं मोनसे मोजां बाथ्रा मिथिहोनो आंनि बे भिडिअनि गेजेरजों आंनि बे सोरां लामा इउटिउब चेनेलजों नोंथांमोननो आं खिन्थानो थाखाय मोनसे आरो हाबाफारि लाबाय। नोंथांमोना नायबाय था आरो नायलांबाय था फुरा नायबासो भिडिअखौ बुजियो। नोंथांमोन आद्रा नायनानै दाथां बेखौनो बुंनो सानदों। दा सानै गथ' जोबोद दुखुनांथाव कमेन्ट खालामदों दाखालि हरनि बारहुंखाजों न' बायनानै थांनाय बायदि रोखोमनि जानानै थांबाय। दिनै बे नोंथांमोनाथ' मिथिबाय जानांगौ, होमब्लाबो बै सानै गथ'नि कमेन्ट खालामनायखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। आं कमेन्ट होदों दिनै सानडे लानानै बे सानडे हिसाबै दिनै कमेन्टखौ आं खिन्थानो सानदों। सानैल' कमेन्ट होदों। जुकिम गयारि कमेन्ट खालामदों, जोंनाबो गोबां लुकसान जादों, गय बायदों आरो न'आ थिं बायदों माने थिंआ बेरखारबाय आरो जेनेबा। आंनि फिननाय, सरकारा बिदिखौ थाबनो नोजोर होनानै आरो गामिनि एसे गेदेर गोलावफ्रा बेफोरबायदि न'खर बायनायखौ थाबनो सरकारनो मिथिनानै जोङो सरकारनिफ्राय एसे मोजां न'खौ मोननो हायो, बेखौनो आङो लुगैयो। आरो नैथियाव मारि बसुमतारी कमेन्ट खालामदों, आं अदालगुरिनि आदा, जोंनाबो न' बायदों, ओंखाम संग्रा न' सिङाव थाइजौ दंफां बायसिनदों आरो न' गासै थिं बुखार जादों। जोबोद दुखुनांथाव। बेफोरखौ खोनानानै माने खोनानाय नङा, माने जोंबो नुबाय फेसबुकआव नुनायालाय। माने जुदि मानसि थानायमोनब्ला, जुदि उन्दुग्रा न' जानायमोनब्ला बेसेबां गिथावना, नंगौना नङा? बेफोरबायदि बेखौनो आं दा बुंनो सानो, न' खाथियाव दंफां लाखिनाङा। न'नि एसे 2 नल 3 नलसो एसे गोजानाव दंफांफोरखौ गाय आरो बायस्रेमला बायग्रा दंफांफोरखौ न' खाथियाव गायनाङा। बेनो जोंनि थाखाय रैखा थानो हानाय जोंनि लामाया। ओंखायनो न' खाथियाव दंफांखौ गायनाङा। बे कमेन्टनि गेजेरजों आं गोबां बाथ्रा बुंनो हागोन होननानै आं बे कमेन्टखौ होनाय जादों। ओंखायनो न' खाथियाव जोङो गासिबो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों, नोंथांमोना न' खाथियाव दंफांखौ लाखिनाङा। बेनो समनि आंखालाव हय मानसियाबो खैफोदाव गोलैनो हागौमोन बे बारनि समाव। जादोंआनो खोमा गुबुन जायगाफ्राव। बेखौनो आं बुंबाय, न' खाथियाव जोङो दंफांखौ गाया। बेखौनो आं नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामबाय। आरो बाखि बाथ्रा, कर'नानि मोननैसो बोसोन, जाय मानसि बोसोन होदों आं बेखौ खिन्थाला। जाय मानसिया बोसोन होदोंमोन बेयो गावनि नामखौ खिन्थाना होनदों, बेनिखायनो आं बिनि नामखौ खिन्थाला। बे हिन्दीनि लिरनाय आरो कर'नानि मोननैसो बोसोन। फार्स्टआव लिरनाय दं, कभी नहीं कहना है कि ऐसा मेरे साथ नहीं होगा। नुदों मा होनदों? मालाबाबो साननाङा जे आंनाव बेबादि जानाय नङा। ओमफ्राय जीवन हमें गलत साबित करने का एक अजीब तरीका है। मा होनदों बेयाव? आरो खेबसे फरायना खिन्थाबावनो आङो। जीवन हमें गलत साबित करने का एक अजीब तरीका है। मा होनदों? जिउआ जोंनि गोरोन्थि फोरमान मावोब्ला गोमोथाव आइडिया थायो। माने मा होनदों? जिउआ जोंनि गोरोन्थि फोरमान मावोब्ला जोङो मा खालामनांगौ होनदों? गोमोथाव आइडिया थायो। माने जोंनाव गोबां आइडिया थायो। बेखौनो होनदों नोंथांमोननो बे मोनसे बोसोन बायदि, माने सल'बाथा बादिसो नालाय। नोंथांमोना बे बाथ्राखौ जुदि खोनानानै मोनसे गियान मोनदोंबा, बे गियाननिफ्राय नोंथांमोना बारग'नो नाजादो। बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थाबाय। बेखिनिल' लाना फैदों। आरो मोनसे फेसबुकआव सासे मानसिया गोबां गाज्रि फेसबुकआव भाइरेल खालामदों, माने बाहेरायाव थानायफोरखौ गोबां गाज्रि नोजोरजों बाथ्रा बुंदों। मानसिया माने आर्मि ड्रेस गानबावलायनाय, नोंथांमोना नै समाव नुबाय जानांगौ। बेफोरबादि बुंनो जों गासिबो, जों बर' हारिया रावबो जानो गोनां गैया। जों मानि दुखुआव थांदों, जों मानि बेजालाव थांदों, खायसे गाज्रियानो जाबाय दे, नाथाय जों गासैबो गाज्रि नङा। खिन्थु नोंथाङा बुजिनांगौमोन जे जुदि नोंथाङा नोंनि न'खराव जुदि गोबां साब सिखोन एबा जानो लोंनो जेनिबो सुबिदा दं जानो हागौ, नाथाय नोंनि न'खरखौ लानानै गुबुनखौ बेबादि साननानै बुंनाया बिराद गोरोन्थि जादों। माने नोंथाङा बेबायदि राव बुंनो हायामोन आरो बिराद गोरोन्थि जादों नोंथाङा। बेखौनो आं बुंनो सानदों नोंथांनि गेजेराव, जुदि नोंथाङा गोहो दंब्ला बैफोर जुदि जानो गैयैफोरखौ नों राहा होनो हायोबा नोंथाङा हो, होमबा नोंथाङा बहुद नाम मोनगोन। खिन्थु मानसिखौ गाज्रि बोसोन होनाया
गासिनिबो गोसोखौ गाज्रि खालामना होनाय जायो। माने नों गाज्रि गोसोजों नों जा बुंनानै लिरना होबाय दा बयनिबो गोसोआव सन्देहखौ हमना लानाय बादि जायो। माने बिसोर गाज्रिमोन होनना साननाय जायो। माने बेफोरबायदि मालाबाबो गाज्रि नटिस होनाङा आरो गाज्रि नटिस होदों नोङो जाय गोरों गोरा नोंखौ सिनायखाबाय नों मोजां थाखोनि मानसि ना गाज्रि थाखोनि मानसि, ओंखायनो माब्लाबा बेफोरबायदि गाज्रि माबाजों रिपर्ट दा हो। मानि आंखाल जादों बे समाजा दा कर'नाखौ लानानै बेफोरबायदि समस्या जादों। नों बायदिया दा हेफाजाबसो होनांगौ, मिथिगौ ना? दिनै बिसोर बाहाराव थांदों होननानै बिसोरखौ दा सहाय हो, जेबो सहाय होनाङा, बेफोरबायदि खोथा बुंनाङा। दुखु मोनो जोंल' नङा जायफ्रा दा फासिना दं बेसेबां दुखुआव दं बिसोरो। नायदो खायसे माने न'खरखौ साननानै खायसे खामानि मावनो थाङो, खायसे गुन्दा खामानि मावनो थाङो, खायसे गोसो थोलायनाय सोरबा बेलेगनि हौवा हिनजावखौ लाना खारो। खिन्थु गासिबो गाज्रि जाजोबनो हाया बेयाव। खिन्थु बेफोरबायदि साननानै नोंथाङा लिरनाङामोन, बहुद गोरोन्थि जादों। बेखौनो आं बुंबाय। नोंथाङा बेफोरबायदि आरो मालाबा दाखालाम बिदि, आरो बहुद गोरोन्थि हाबा मावनाय जादों नोंथाङा। आं बेखिनिखौनो बुंना दोनथ'नाय जाबाय नोंथांमोननिसिम। गुड नाइट, गुड इभिनिं, बाय बाय।